बेसेबांसो खरस थांखो बे नोंथांनि बे फार्म बे आबादावहाय? खरसाथ' बारा थाङाखै बारा थांनाया बे नैबे थार बायलाबायनाय ओमफ्राय औवायाथ' आंहा दंखायो नालाय ओमफ्राय नैबे रल बायनाय ओमफ्राय मालसिङाबो गोजामानोमोन गोजाम मालसिङाव बाहायदों आरो औ ओमफ्राय जोलै बायनाय माने बेयाव आं जाय बिथांमोना गोदानै आबाद मावनो नागिरदों बा मावगासिनो दङ बिथांमोनखौ आंनि साजेसना बेनो आरो जेनेबा आबादखौ जोङो एसे जेनेबा दानि दिनाव एसे जेनेबा जों प्रफेसनेल हिसाबै जों मावनांगौ ओमफ्राय माखासे जोङो आबादनि जिथु माबाफोरखौ जों फल' खालामनानै जों मावनांगौ जेनेबा हमना ला हासार नङा होमबा हासार होनाय हासारनि बिबां हासारखौ माबोरै होयो ओमफ्राय जिथु जोलै भेराइटिस माने बेखौ मोजां माबाखौ सेलेक्ट खालामनानै गायनांगौ आरो इम्परटेन्ट आरो बे जि केरेला आबाद बिथाङा बिराद आर्लि मावदों केरेला आबादबो मावदों दा नै बेनो बिथांनि केरेला आबादा नै फ्लावारिं जाबाय आरो एसे केमेरामेनखौ देखायनो खावलायबाय आं नै खाथियावहाय फिथाइ फैहांबायानो दा बिथाङानो आबादारिया दा बिथाङा बिराद मावथि आरो जों गामिनि बिथांनि सिनायथिखौहाय गुबुन मोनसे भिडिअ होखाबाय दा बे समाव केरेला आबादनि बिसय जों एसे जोङो सावरायनि दा बे समावहाय गोजोनथोंसै नोंथांखौ आङो खुलुमग्रोनाय जाबाय बेनिफ्राय बेस्थ'बाबो नोंथांखौ दसे सम बे समखौ आं नोंथांनिफ्राय बिनाय जाबाय सरि बिनि थाखाय दा बे समाव नोंथाङा बेवहाय मा आबाद मावनाय जादों बेखौ एसे आंनि नायगिरिफोरनो खोन्थानो हागोन नामा? बेथ' केरेला आबाद आरो बेयो औ केरेला बेनिफ्राय बे केरेला आबादखौहाय मा सिजनाव मावोब्ला बेस्ट बिनि जिथुनाखि सिजोना मावनायनि सिजोना? केरेला सिजोनाथ' बेनो माने एक्सुवेलि बेयो केरेलाया दैज्लाङाव मावनो हायो ओमफ्राय नैबे एसे नभेम्बर डिसेम्बर बेयाव प्रब्लेम होयो आरो ओमफ्राय आं बेखौ सेप्तेम्बराव गायदों आरो दा अक्ट'बर नै जोबनोसै बिबार लाहांबाय आरो बिदि दा बिनिफ्राय जानो हागौ नैबे अफ सिजोनावहाय दामाबो एसे मोजां दाम मोनो खोमा दामा एसे मोजां ओमफ्राय बिनि जिथुनाखि भेराइटिस नोंथाङा बेयाव गायदों मा भेराइटिसखौ नोंथाङा गायदों? भेराइटिसआथ' आङो जेनेबा सिगांनिफ्राय आं थिनिखौ गायगासिनो आरो बेयाव नायनो बिथांनि आबादा बेनो थिनि आरो औ बिनिफ्राय बे थिनिया माबायदि जायो बिनि जिथुनाखि फिथाइनि जिथुनाखि सेबफ्रा बा फिथाइया माबायदि जायो एसे खोन्थानो हागोन नामा? फिथाइनि सेबा माने ओरैबायदि जाहैबाय जेनेबा जिथु जोंनि मार्केटआव माने सेलिंआ मोजां आरो डिमान्ड दं आरो औ बिनि जिथु साइजआ एकदम जखा जेनेबा गेद्रायबो नङा फिसाद्रायबो नङा मिडियामनि आरो ओमफ्राय जिथु बिनि फिथाइनि कालार बे कालारा बिराद मोनसे माने ग्रिन फैयो आरो माने पुरा पसायखायो आरो बेलेगा फुलांस्लां जायो खिन्थु बे बिराद ग्रिन जायो आरो बे थिनिया थिगानो बेनिफ्राय नैबे जिथुनाखि दा नोंथांनि बे आबाद बियो बेसेबांसो दिन जाखो बेखौ गायनायनिफ्राय? दाथ' बियो हमना ला 45-50 बिदि लाइनाव हाबबाय आरो बेनिफ्राय एक मास बारबाय आरो दा हारभेस्टिंआ बेसेबां दिननि उनावहाय जायो बायदि? हारभेस्टिंआथ' बिदिनो जेनेबा 2 मासनि माबायाव जायो आरो 60 डेज आरो 60 डेजआवनो जायो आरो बिनिफ्राय जिथुनाखि बिनि जे नोंथाङा जि जानला खालामदों बे जानलाखौ एसे गुबुन डिफारेन्ट नुदों आरो गुबुन टाइपनि बेनिफ्राय बिनि जानलाया गोजौ होगोन ना बिदिल' थागोन? एक्चुअली ओरैबायदि जेनेबा थान्दा सिजनाव बियो इसिग्राब ग्रथ जालालाय बारा बेनिखायनो बे सिजनखौ लानानै आङो माने बेसेखिनियावनो आं बेखौ माने मेनेज खालाम सानदों आरो बेसेल' थांखागोन आरो बियो बेनिफ्राय खरसाबो खम जागोन बेनिफ्राय गुबुन सिजनावहाय जेनेबा दैलांफ्राव एसे ग्रथआ बारा जायो खोमा बारा जायो जानला बानायथावनांगौ खोमा बैथिंबो दङ बिथांनि जानलाया ओरै दिन्थिहरबाय बैयाव गोजानाव बियो जानो हागौ दैलाङाव गायदोंमोन खोमा ना दैलाङाव गायदोंमोन खोमा बे जानलाया दा बेयाव खागाबाय खोमा ना ओंखारो दाबो खागासिनो दिनैबो खादों दाबो खादोंनो आं दा दिन्थिगोन बिनि नुथायखौ दा जथेस्थ' मोजां आरोखि बिनि जिथुनाखि नै बिफांनि नुथाय बिराद मोजां आरो ओमफ्राय फिथाइबो फैहांबाय नै फिसा फिसा आं खावलायबाय दिन्थिनो नै फिसा फिथाइ फैहांबाय ना फैहांबाय आरो बेनिफ्राय बेयावहाय बेसेबांसो फुलि हाबदों? फुलियाथ' बाव आङो बेवहाय 3 पेकेट आरो पेकेटसेयाव बेसेबां लायो बिनि माबाया दामा? पेकेटसेयाव बे 150 लायो 150 बिनिफ्राय बेगरनि कुवान्टिटिया बेसेबांसो थायो? बेगरनि कुवान्टिटिया 70 प्लास आरो होमबाथ' बहुत गोलैयोना थाइथाम थाइब्रै गोलैयो खोमा गोलैयो पार पिस बिदि गोलैयो पार पिस ओमफ्राय जार्मिनेसना थिगानो ना? जार्मिनेसना बिराद मोजां बेस्ट बियो बेनिफ्राय जिथुनाखि बे केरेला आबाद बिनि बे आबादावहाय मा मा हासारा प्रयजन जायो बेखौ एसे खोन्थानो हागोन नामा नोंथाङा? हासार प्रयजनाथ' बेनो माने गोबोरखिखौ आं मेजर खालामो सोब खेथियाव गोबोरखिखौ आं मेजर खालामो अर्गानिक हिसाबै बिदि आरो ओमफ्राय बिनि उनावहाय सरकारिखौथ' प्लास होखानांगौ जायो औ बाव सरकारिबो होनाय जादों आरो बेनिफ्राय
बिनि बेमारनि बिसय एसे खोन्थानो हागोन नामा मा बेमाराव बेवहाय मेजर हिसाबै जायो? बेमाराथ' बेना बेनो जाहैबाय जेनेबा एम्फौ जायो। एम्फौ ओमफ्राय जायो। एम्फौनि थाखायथ' नोङो होखानांगौ बेवहाय। एम्फौ एम्फौनिया होखानांगौ। औ बिदिनो एम्फौनिखौ स्लाइडलि सारबानो जायो आरो। हो, हो, हो। बिदिनो बे उस्तारफोरखौनो सारनांगौ ओमफ्राय वेलडग ओमफ्राय नैफोरो खननै सारबानो थाङो आरो बिनि ओमफ्राय एम्फौआ। ब्लाइटफोरबो जायो नामा? ब्लाइटआ जायो जानायालाय ना थान्दा सिनाव बांसिन जायो आरो बे बुस्थुआ। औ ओंखायनो आं ब्लाइटनि सारो आरो बेवहाय। खुवानि थाखाय जायो औ दां? औ औ इन्ड'फिलफोरखौ सारबानो जायो इन्ड'फिल आरो। औ बेखौ सारबानो बरिया जायो। जोबोद मोजां बेयाव बेयो। माने माबा टेनसन गैया आरो बे खेथियाव। बेनिफ्राय भिटामिन हिसाबै नोंथाङा बेवहाय मा मुलिखौ बाहायनाय जायो? भिटामिनथ' सारो आं सारनायालाय बेवहाय। हिसाबैथ' अनेक दं जेनेबा भिटामिना। ओमफ्राय नर्मेल आं सामब्रासफोरखौनो सारो आरो। सामब्रास माल्टिप्लेक्स कम्पानिनि बिराद माल्टिप्लेक्स मोजां कम्पानि। आरोखि। औ जथेस्थ' मोजाङानो। बिनिफ्राय दा बेयावहाय बेसेबांसो खरस थांखो बे नोंथांनि बे फार्म बे आबादावहाय? खरसाथ' बारा थाङाखै बारा थांनाया। बे नैबे थार बायलाबायनाय ओमफ्राय औवायाथ' आंहा दंखायो नालाय। ओमफ्राय नैबे रल बायनाय। ओमफ्राय मालसिङाबो गोजामानोमोन। गोजाम मालसिङाव बाहायदों आरो। औ ओमफ्राय जोलै बायनाय। माने बेयाव आं 3000 थांनो बादि मोनदों आरो। 3000 थांदों आरो। ओमफ्राय बेसेबांसो फैगोन बायदि आसा खालामदों दा? बेयावथ' बिदिनो 15नि गोजौ फैनांगौ आरो बियो। 15,000नि? 15,000नि गोजौ। 15,000नि गोजौआव बिथाङा आसा खालामदों। बिनिफ्राय मानो होनबा आधा बिगाबोथ' गैया बेयाव? 3 पेकेटल' नालाय। औ आधा बिगाबोथ' नङा? गैया। औ जायफोर गोदानै जे मावनो साननाय आबादारिफोर बा गोदानै जायफ्रा आबादारि दा बिथांमोनखौ नोंथाङा मा मोनसे मेसेज होनो सानो? आं जाय बिथांमोना गोदानै आबाद मावनो नागिरदों बा मावगासिनो दङ बिथांमोनखौ आंनि साजेसना बेनो आरो जेनेबा आबादखौ जोङो एसे जेनेबा दानि दिनाव एसे जेनेबा जों प्रफेसनेल हिसाबै जों मावनांगौ। ओमफ्राय माखासे जोङो आबादनि जिथु माबाफोरखौ जों फल' खालामनानै जों मावनांगौ जेनेबा हमना ला हासार नङा होमबा? हासार होनाय, हासारनि बिबां, हासारखौ माबोरै होयो, ओमफ्राय जिथु जोलै भेराइटिस माने बेखौ मोजां माबाखौ सेलेक्ट खालामनानै भेराइटिसा माने बिराद गायनांगौ आरो इम्परटेन्ट आरो बे। बेनिफ्राय आबादनि गेजेरजोंहाय नोंथाङा नोंथांनि न'खर दानायाव माबायदि मोनसे अबिगथा बा माबायदि एक्सपिरियेन्स नोंथाङा मोनदों? आबादनि गेजेरजोंथ' एक्सुवेलि आंनि न'खरा जेनेबा आबादजों सोलियो। फुरा आबादनि सायाव निर्भर आरो। आबादनि सायावनो निर्भर जेनेबा। मानो होनबा जेबोथ' जेनेबा साख्रि बाख्रिथ' गैया नालाय। आबादजोंनो माने सोलियो आरो। फरायनायनिफ्राय लानानै। दा नोंथांनाव बेयावहाय मा आबाद दङ दासान्दि? बेयावथ' दासान्दि जेनेबा आंना भेराइटिस नालाय मावनाया मोनसेल' आं मावा। जोगोनार बिदिनो हनै केरेला ओमफ्राय चाइनिस केबेज ना? औ ओमफ्राय ओरैजाय सबाय बिमा दङ। हायथा दङ ना? ओमफ्राय दुन्दियाबो नुदां। दुन्दिया दङ। लाफाबो फोनो नागिरदों बिथाङा। औ भेराइटिस आरो मावोब्ला माने बेबायदि भेराइटिस मावनांगौ आरो। स' नोंथांमोन निस्सय बे भिडिअनि गेजेरजों गोबां नोंथांमोना थुलुंगानाय मोनदों आरो माखासे आइडियासफोरखौ मोनबाय। स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम। स' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।